বিধানসভা তিনি কাউন্টিং দিনবা जों थांलाय माने गै आरो किफिलफुरु खवाय टाउनाव बिजेपिनि गुन्दारक बर' गाजागा बर' खय तीनटा सीट खोबलायोमोनदि सेलिब्रेशन खालि दङ बर' बिजय सरखारि दंफोर जों आरो खवायति लाइफोर बर' सिनि गारिनो गासौयै जोंनो सिनि गारिनो पुरा जांग्रियाव नंखरदि बेयावनो बोथारसिनाय हैखायनाय बंयागो दारक दङ ओमफ्राय जों हायफान चिन्तागार खलगलिया गानि बिजि खर'नि बर' न'खरफ्रा जों नंफैया हायफान आंनि गारिनि आयनाराव बर' सोबायखा दै जों कुनु मतेखा आरो नै बेयावबै दाबो बाइजार थानाव फैसबायखा बाइजालाव बुस्थु दाबो आं आरो एफआइआर बेवै दाबो न'आव थानाय एसपि राव वेबो फावसाखा बे अमाहायखै गायसा राजनीति बदल एखायखाय बायमा तुय खायफान खोबलायोमोन सेलिब्रेशन खालामो अमा एक्चुअली जागा टोटली तिप्रासा वांसा अमा हायसाखौ जोंनि दङ जोंनि तिप्रासा बमा खालामनो थाखायनो अमाहायखै गारि गासै दिनै गारियाव आंनि बादिबाथे दिनै दा बिजेपि गारि नबफोराव अमाहायखै आयनाराव सोबायखा बर' नबफोर साप्रेराव खालायखा बे जों बेलेखायनो आमोन बागैनो जों हा खामनो दै निजिनि हाव दङै जों अमाहायखै बुनि दफारबाय अमाहाय खायजो दङनि आमोन बागैनो जों खायसे टोटाल सेपारेट स्टेट जों जेसे खालाम नांगौ जों बुनि दफारबाय जों बेयाव दंमालिया जों जेसे खालाम जों टोटाल राज्य जों सानै दङ जों जे सानै माइनिस्टार जों अब जोंनि आन्दोलन जेराव कारा खालामनाय दङ दै जोंनि सरमानि दिननि जे रेजाल्ट अब राज्योआव अब बेलायखिनो इम्पर्टेन्ट होननाय कारण जों आरो फार्स्ट होननानै चान्सेस दंमानि ना रिडिं रखमानि बागै जों सेकेन्ड थाइखा ओमफ्राय आबुन बागै हाव जत लुग्रमो दाबो जोंनि गुबार रायजो दङ गिरिजागै अमाहाय जोंनि बर' अमाहायखै एटेक खालामदों गाब्रबनाव स्टप खालामनानै नांनाय हायखे नांगौ थेवबो जों सबा हायखे अमाहाय वानसारफ्रा नैखानो थेवबो हामिया परिस्थिति मानो ओमफ्राय जों आबादखौ नायखांनो नांगौ सार खानाका आपनि पिजि जे दंनाय बरक सागो दुखुमां खाहैनाय सागो दुखुमांखा जों कुनु रकम खाय जेरै आजाखालि योग बुसियो ओमफ्राय ईश्वर दङ जे भगवान दंमोन बागैनो दिनै जोङो अर महाय दुर्घटनानि हते जोङो काटरि हामबाय